Hi लोगोफोर, welcome back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Gwrlwi channel सिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Gwrlwi channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै सो वेलकम बैक टु आवर Gwrlwi channel लोगोफोर सो दिनै जोङो 5.3 नि 10 नम्बरनिफ्राय स्टार्ट खालामगोन सो बे पार्टनि माने बे लेसननि 5 लेसननि सानलुरि जौगाथिनि नोंथांमोना जुदि सानखान्थिनि सानलुरि जौगाथिनि प्रिभियास क्लासफोरखौ नायाखैब्ला नायनाला सो नैबे जोंनिया जागोन 17 नम्बर पार्ट सो दा बे पार्टआव जों सोलोंगोन 5.3 नि 10 नम्बरनिफ्राय माने 10 नम्बरनिफ्राय सो दा गोबाव खालामालासिनो आं कुइसनखौ नायनोसै सो दिन्थिदि A1 A2 AN आ मोनसे एपि दायो माने A1 A2 AN आ मोनसे एपि दायो होनदों आरोना सो जेराव AN नि बिबुंथिफोरा गाहायाव होनाय बायदि सो दा AN माने लास्ट बिदाबखौ होनाय दङ आरोना सो जोंना AN इक्वल टु बेसे होनाय दङ 3 + 4n आरो नै नम्बर मा होनाय दङ AN इक्वल टु 9 - 5n सो दा जोंखौ बेखौ जास्ट चेक खालामना दों जे सानलुरि जौगाथि नंगौ नङा बेबायदि होनाया सो दा जों सानलुरि जौगाथि जुदि जों चेक खालामनायखौ जों फार्स्ट क्लासावनो खालामदोंमोन जे फार्स्ट पार्टफोरावनो खालामदोंमोन खोमा जों सानलुरि जौगाथि जों जानांगौब्ला बेनि फारागथि माने दिनि मानफोरा जोंनिया मा जानांगौ लोगोफोर दिनि मानफोरा जास्ट समानल'सो जानांगौ आरोना सो दिनि मानफोरा जुदि जोंनिया समान जायोब्ला बेनो मा जागोन जोंनिया सानलुरि जौगाथि सो दा गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोनसै सो 5.3 नि मा नाम्बार इबोना 10 गिवन 10 नि 1 हा लोगोफोर नैबे 10 नि 1 नाम्बार गिवन आं लिरखानोसै गिवन मा होनाय दङ जोंनिया गिवन AN इक्वल टु बेसेबां 3 + 4n 3 + 4n होनाय दङ आरोना सो देयरफोर जों फार्स्ट गिबि बिदाब A1 दिहुननो कारने नै n नि जायगायाव नों सिम्पली 1 खौ फज'ना हो नै n नि जायगायाव दा A1 माने AN नै n नि जायगायाव आरोना 3 + मा जागोन 4 सानजाब नै n नि जायगायाव मा जागोन जोंना 1 नै 1 होदोबा 1 जागोन नै होदोबा नै जागोन आरोना सो इक्वल टु 3 + 4 जों 4 + इक्वल टु बेसे जागोन 7 थिग बिदिनो A2 इक्वल टु मा जागोन नै n नि जायगायाव नै फज' नै होबा तो 3 + 4 सानजाब नै इक्वल टु 3 + 8 इक्वल टु मा जागोन लोगोफोर 3 + इक्वल टु बेसेबां 11 सो एगेन जोङो A3 दिहुनलाय बिदिनो बांद्राय दिहुना लोगोफोर जों मोनथाम मोनब्रै बा मोनबा बेबायदि दिहुना आरोना सो नैबे 3 + 3 होबा नै जास्ट नै n नि जायगायावल'सो फज' लोगोफोर जेबो खालामनाङा जास्ट 3 आथ' 3 आनो थाखागोन 4 आबो 4 आनो थागोन नै n नि जायगायाव से होबा नै A1 होबा A1 हो A2 होबा 2 हो A3 होबा A3 माने नैबे सेथि बिदाब नैबे नैथि बिदाब नैबे थामथि बिदाब होमबा मा जागोन नैबे 3 + 12 इक्वल टु बेसेबां नैबे 15 सो एगेन आं मोनब्रै दिहुनसै A4 इक्वल टु 3 + 4 सानजाब 4 इक्वल टु 3 + नैबे जागोन 16 इक्वल टु 19 सो दा जोङो डिफारेन्टफोरखौ दिहुननोसै लोगोफोर D1 दिहुननोसै D2 दिहुननोसै D3 दिहुननोसै सो बेबायदिनो खोथा नोंथांमोना दिहुनबाय थानो हागोन आरोना सो इमान बांद्राय दिहुननाङा सो देयरफोर फारागथि D1 इक्वल टु जों मा दिहुनोमोन D1 इक्वल टु मा जायो जोंनिया A2 - A1 सो दा A2 - A1 फार्स्ट फारागथि आरोना गिबि फारागथि नोंसोर मोननै गेजेरनि फारागथि जोङो A2 - A1 लिरगोन बिसोर मोननै गेजेरनि फारागथि मा लिरगोन A3 - A2 बिसोर मोननै गेजेरनि फारागथि मा लिरगोन A4 - A माने D2 इक्वल टु मा जागोन नैबे सेकेन्ड नालाय A3 - A2 बेनिफ्राय D3 इक्वल टु मा जागोन A4 - A3 सो दा बे मोनथामसे फारागथिखौ मोनथामसे दिहुनबानो जागोन बांद्राय दिहुननाङा सो दा मानखौ चेक खालामसै A2 नि माना बेसेबांमोन 11 A1 नि माना 7 इक्वल टु बेसेबां जागोन 11 निफ्राय 7 थांबा जोंनिया बेसेबां थायो 4 थिग बिदिनो A3 नि माना 15 A2 नि माना 11 15 निफ्राय 11 थांबा जों जायो 4 थिग बिदिनो A4 नि माना बेसेबां A4 नि माना 19 ओमफ्राय A3 नि माना बेसेबां 15
90 निफ्राय 15 थांबा जों बेसेबां मोनो 4 सानाय बेवहाय जोंनो नुनो मोनबाय गासैबो फारागथिया मा लोगोफोर d1 d2 d3 बेबायदि फारागथि दिहुननायफोरा जोंनिया मा जागोन लोगोफोर समान जाबाय स' बेबायदि जुदि जोंनि फारागथिफोरा जुदि समान जायोबा लोगोफोर बे मोनसे मा जागोन जोंनिया सानलुलि जौगाथि स' therefore जों मा मोनखो therefore d1 equal to d2 equal to d3 होननानै लिरना होबानो जाबाय मानोना फारागथिफोरा समान होनना लिरबाय स' therefore मा जागोन आं माबाखौ नेटखौ अफ खालामसै साउन्ड जाबाय थादो एसे मेसेज फैलाबाय थादो स' साइलेन्ट खालामनाय जाबाय स' दा नाय therefore बे मोनसे सानलुलि जौगाथि थामहिनबा बे मोनसे मा जोंना एपि आरोना लोगोफोर बे मोनसे सानलुलि जौगाथि एबा एपि दा जोङो जुदि सानलुलि जौगाथि जायोब्ला लोगोफोर जोंना मोनसे होदों बेवहायनो आरोना बेवहायनो मोनसे बुस्थु दिहुननो होदों जे जुदि सानलुलि जौगाथि जायोब्ला मोनफ्रोमाव जाथायाव गिबि 15 बिदाबफोरनि दाजाब गासैखौ दिहुननो होदों माने 15 1 2 3 4 5 6 अप टु 15 थि बिदाबसिम जोंनिया दाजाबथिखौ दिहुननो होदों आरोना स' जों दाजाबथि दिहुननो होबा जों फार्स्ट सिम्पलि जोंनो मा नांगौ फारागथि आरो गिबि बिदाब नांगौ स' गिबि बिदाबनि माना मा जागोन लोगोफोर गिबि बिदाबनि नामा 7 आरो फारागथिफोरा मा मोनखो जोंनिया 4 स' therefore गिबि बिदाब a1 इक्वल टू मा जागोन जोंनिया गिबि बिदाबना a1 इक्वल टू 7 गिबि बिदाबखौ a बो लिरो हा मालाबा आरो a1 बो लिरो आरो फारागथिखौ आं d होनना हमना लानोसै फारागथि d इक्वल टू बेसेबां नोखो 4 लोगोफोर एबार s15 दिहुनगोन s15 मानो दिहुनगोन लोगोफोर स' s15 मानो दिहुनगोन माने जोंनो दिहुननो होदों जे 15 थि बिदाबसिम जोंना दाजाब गासैखौ दिहुननो होदों स' s15 माने जोंनिया फर्मुलाया मामोन 15/2 बेनिफ्राय 2a फैयो प्लास बेनिफ्राय 15 माइनास 1 d जागोन स' नैबे sn नि फर्मुलायानो आरोना sn इक्वल टू मामोन जोंनिया sn इक्वल टू n/2 2a प्लस n माइनास 1 d स' दा n खायनियाव n जाबाय बाद नियाव 15 खाय 15 जाबाय ना स' दा 15/2 जाबाय नैयानो जाबाय a नि माना बेसेबां 7 15 बारे 1 थांबा 14 बेनिफ्राय d नि माना 4 स' 15/2 बेनिफ्राय 7 जों 2 जों 7 सानजाबा बेसे जायो जोंनिया 14 दाजाब बिसोर मोननै सानजाबा बेसे जायो 4 4 6 4 1 4 56 जायो स' नैबे 15/2 जागोन स' इन्टु बिसोर मोननैखौ दाजाबा बेसे जागोन 0 5 6 7 स' 70 ओमफ्राय दा 15 जों 70 खौ जुदि रानोबा जों बेसेबां मोनगोन 35 स' 15 इन्टु 35 बेसे जागोन दा सानजाबना होदो आरोना स' दा 35 15 सानजाबदो बाबा 25 2 3 2 15 16 17 so 155 133 so 5 7 5 12 3 4 5 so बेसेबां मोनखो लोगोफोर 525 so दा गोबाव खालामालासिनो नेक्स्ट कुइसनखौ जों थाबैनो खालामदोंसै नै नाम्बारखौ so लोगोफोर नै नाम्बाराव जोंना an होनाय दङ so an इक्वल टू बेसे होनाय दङ an इक्वल टू होनाय दङ जोंनिया 9 माइनास 5n so बेबायदि होनाय दङ आरोना नै नाम्बाराव सिम्पल so दा दानि बायदिनो दानि जेरै खालामदोंमोन बेखौबो ओरैनो खालाम so फार्स्ट a1 दिहुनदो a1 दिहुनबानो n नि जायगायाव सिम्पल 1 खौ फज'ना होबानो जाबाय so 9 माइनास 5 सानजाब 1 इक्वल टू मा जागोन 9 माइनास 5 इक्वल टू मा जागोन 4 थिग बिदिनो a2 दिहुनदो a2 इक्वल टू मा जागोन 9 माइनास 5 सानजाब 2 इक्वल टू 9 माइनास मा जागोन बेयो 2 जों 5 जों 2 सानजाबा मा g इक्वल टू माइनास 1 बिदिनो a3 इक्वल टू मा जागोन 9 माइनास 5 सानजाब 3 इक्वल टू 9 माइनास 3 मा जागोन 5 3 जों 15 so 9 निफ्राय माइनास 15 थांबा बेसे जायो जोंनिया माइनास जागोन माइनास 6 so बिनि उनाव आरो मोनसे दिहुनदो मोनब्रैसो दिहुनबानो जायो आरोना इक्वल टू 9 माइनास 5 सानजाब मा जागोन नैबे सरि 5 जों 4 सानजाबा नैबे 20 दा 9 माइनास 20 मा जागोन नैबे माइनास 11 so बेखिनिखौ मोनबाय लोगोफोर so दा बिनि उनाव स्टेपा जोंनिया d फोरखौ दिहुननायमोन आरोना so दा नैबे गिबि बिदाब नैथि बिदाब थामथि बिदाब ब्रैथि बिदाब so therefore d1 माने फारागथिफोरा ना गिबि फारागथि नैबे गिबि फारागथि जागोन नैबे a2 माइनास a1 a2 हानाय दङ माइनास 1 ओमफ्राय माइनास a1 हानाय दङ माइनास 4 जोङो so नैबे मा जागोन माइनास 5 थिग बिदिनो d2 मा जागोन a3 माइनास a2 a3 मा होनाय दङ जोंना माइनास 6 माइनास ओमफ्राय नै मा होनाय दङ माइनास 1 नालाय so माइनास 1 खौ बेगेट होनांगोन मानोना अलरेडि जोंनिया फर्मुला माइनास दंखायो निया नै माइनासआ so बिनि उनाव आरो जोंनिया a2 आव माइनास दङ so माइनास 6 बे मा जागोन प्लास नै मा जागोन 1 इक्वल टू मा जागोन बे थांबा माइनास 5
स' दा बेवहायबो -5 मोनबाय बेवहायबो -5 मोनबाय बेखिनिया जोंनिया मिलायहैबाय आरो मोनसेखौबो दिहुनखानोसै जोङो D3खौबो D3 इक्वल टू मा जागोन जोंनिया A4 माइनास A3 स' इक्वल टू मा जागोन -11 माइनास -6 इक्वल टू -11 प्लस 6 इक्वल टू -5 स' बेखौबो जों -5 मोनबाय स' देयारफर D1 इक्वल टू D2 इक्वल टू D3 स' देयारफर स' लास्टआव मा मोनदों बे मोनसे सानलुलि जौगाथि स' दा बे जुदि सानलुलि जौगाथि जायोब्ला जों दा मा दिहुननांगौ S15 इक्वल टू what स' दा दिहुननो नांगौ आरो ना लोगोफोर स' दा नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो नोंथांमोना S15 नि मानखौ दिहुनना नायबानो जाबाय आरो ना स' S15 इक्वल टू जों दानि बावैसो दिहुनबाय फर्मुलाया बेनो जाखागोन निया जों दा बावैसो दिहुनबाय निया S15 इक्वल बेनो जागोन बेवहाय जोंनिया A बाट नियाव A आरो D नि माना जोंनिया फार्स्टनियाव एसे आलदामोन नैनि A आरो D नि मानखौ नोंथांमोना मा लागोन नाय स' बेवहाय A नि माना मा जागोन लोगोफोर A नि माना जागोन 4 बेनिफ्राय D नि माना मा जागोन D नि माना -5 जागोन स' सिम्पलि बिनिफ्राय S15 नोंथांमोना दिहुननो नाजाबानो जाबाय स' आं गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनखौ खालामदोनोसै स' लोगोफोर एबार जों फैलायबाय 11 नाम्बाराव स' 11 नाम्बारा एसे क्रिटिकेल माने नोंथांमोना एसे बुजिनो गोनां आरो ना स' एसे गोसो होनानै नायबानो जाबाय 11खौ स' जुदि मोनसे एपिनि गिबि n बिदाबनि दाजाबगासैया 4n - n स्क्वायर गिबि बिदाबा मा होनना बुंदों आरो ना थामहिनबा गिबि बिदाबखौ मा होनना बुंदों S1 होनना बुंदों आरो गिबि मोननै बिदाबनि दाजाबगासैया मा नैथि बिदाबा मा एखे रोखोमै थामथि आरो टेनथि आरो nथि बिदाबफोरखौ दिहुन स' दा आं खालामदोंसै लोगोफोर 5.3 नि 5.3 नि जोंनिया मा नाम्बार लोगोफोर एबार दाबाय 11 नाम्बार स' होनाय दङ गिभेन आं गिभेन लिरखानोसै nथि बिदाबनि दाजाबगासै गिबि nथि बिदाबनि दाजाबगासै इक्वल टू बेसां जोंनिया 4n - n स्क्वायर स' नाय जोंनिया nथि बिदाबनि दाजाबगासै माने जों मा लिरनो हायो Sn इक्वल टू बेसां 4n - n स्क्वायर सिम्पल आरो ना लोगोफोर nथि मान दाजाबगासैखौ जोङो Sn महराव जोङो आगोलनि फारिलाइ लिरबोबाय दोङो स' नाय नोंथांमोना नाय सेथि बिदाब माने गिबि बिदाब सेथि बिदाबनि दाजाबगासै S1 इक्वल टू मा जागोन जोंनिया A1 बेवहाय जाना लोगोफोर आं एसे केमेराखौ लाना होबाय सेथि बिदाबनि दाजाबगासै इक्वल टू जों मा लिरनो हायो S1 इक्वल टू A1 नैबेनो बुजिनो गोनां आरो ना आं बुजायनोसै निया दा S2 इक्वल टू मा S2 माने मा बुजियो लोगोफोर जोङो माने नैथि बिदाबनि दाजाबगासै माने मा जागोन होनबा A1 प्लस A2 ना लोगोफोर बिनिफ्राय S3 माने जोंनिया मा जागोन थामथि बिदाबनि दाजाबगासै माने A1 प्लस A2 प्लस A3 बिदिनो S4 माने मा जागोन जोंनिया A1 प्लस A2 प्लस A3 प्लस A4 स' बेबायदिनो जोंनिया थांबाय थागोन आरो ना S4 5 माने मोनबा बिदाबनि दाजाबगासै स' बेबायदि आरो ना स' दा जों बेबायदि दाजाबनायखौ जोङो डाइरेक्ट फर्मुला दंखायो जोंनिया Sn इक्वल टू n/2 2a होल इनटू n - 1 d बे फर्मुलायाव जों खालामोन दा नैयाव बे बुजिनो गोनां जे जोंनिया नाय जोंना S1 इक्वल टू जों मिन्थिगौ गिबि बिदाब माने फार्स्ट बिदाब खिन्थु जोंनिया नाय S2 माने जोङो लोगोफोर सेकेन्ड बिदाब होनना हमना लानो हाया बेखौ जों S2 माने जोङो मा होनगोन S2 आ जाबाय फार्स्ट बिदाब आरो नैथि बिदाबनि दाजाबगासैसो स' नोंथांमोना S2 दिहुननाय लोगो लोगो माने S2 दिहुननाय लोगो लोगो नोंथांमोना मा बुजिनांगोन जे S2 माने जोंनिया नैथि बिदाब नङा माने नैथि बिदाबसिम जोंनिया दाजाबगासैसो थिग बिदिनो S3 माने जोंनिया मा जायो थामथि बिदाबसिम दाजाबगासैसो स' देयारफर फार्स्टआव जों दिहुनग्रोनोसै आरो ना फार्स्टनिफ्राय गिबि बिदाब S1 इक्वल टू A1 बो जागोन S1 बो जागोन इक्वल टू नै n नि जायगायाव 1 फज'दो 4 सानजाब 1 - 1 स्क्वायर स' इक्वल टू मा जागोन 4 - 1 इक्वल टू मा जागोन जोंनिया नैबे जागोन 3 स' बुजिबाय ना लोगोफोर दा गिबि बिदाबा मा जागोन जोंनिया 3 बा जोंनिया S2 माने नैथि बिदाब जाया लोगोफोर स' देयारफर नैथि बिदाबनि दाजाबगासै स' नैथि बिदाबनि दाजाबगासैसो जागोन जोंनिया लोगोफोर S2 स' S2 माने मा बुजिगोन एबार नैथि बिदाबनि दाजाबगासै स' इक्वल टू मा जागोन जोंनिया S2 इक्वल टू मा जागोन बेखौ फज'दो 4 सानजाब 2 - 2 स्क्वायर स' इक्वल टू 8 - 4 इक्वल टू मा जागोन जोंनिया 4
नाय नैथि बिदाबनि दाजाबगासा जों बेसेबां मोनखो 4 बाट जोंनो सेथि बिदाब गिबि बिदाबखौ दिहुननो होदोंमोन बेखौबो दिहुनबाय नैथि बिदाबनि दाजाबगासैखौ दिहुननो होदोंमोन नैथि बिदाबनि दाजाबगासैखौ दिहुनबाय दा जों दिहुननांगौ नैथि बिदाबा मा स' दा नैथि बिदाबखौ दिहुननो थाङोब्ला नोंथांमोना नेव गोसो होबा मोनगोन जे जों नैथि बिदाबखौ दिहुननो थाङोब्ला जोंनि फर्मुला जों मोनसे फर्मुला बानायना दिहुननो हागोन लोगोफोरनि बायदि A2 इक्वल टू S2 माइनास S1 बे फर्मुलाखौ गोसोआव लाखिबाय नोंथांमोना लोगोफोर दा बिदिनो जों A3 दिहुननो थाङोबा जों मा खालामगोन A3 इक्वल टू S3 माइनास S2 बुजिना लोगोफोर माने बेबायदि जागोन आरो ना फर्मुला बे मोनसे A4 इक्वल टू जों मा लिरनो हागोन होनबा S4 माइनास S3 थिग बिदिनो A10 इक्वल टू मा लिरनो हागोन लोगोफोर S10 माइनास S9 थिग बिदिनो N इक्वल टू मा जागोन नाय फार्स्टआव S N आनथ' फैगोन नेक्स्टआव मा जागोन 10 निख्रुइ निउ मा जायो मोनसे खमायलाङो आरो ना 10 थाबा निउ 9 जागोन 4 थाबा 3 जागोन बा मा जागोन बेबो S N दोङो नालाय जों N माइनास 1 नांगोन लोगोफोर बुजिना इखो स' दा नाय बे जाबाय मोनसे फर्मुला आरो गोदान फर्मुला बे स' बे फर्मुलाया नै मोनसे अंकसो जों खालामगोन बेबायदि फर्मुलाखौ स' आलदानियाव बेबायदि फर्मुलानि अंक मोना बाटनिखौ सोलोंबाय आरोना दोङो स' दा नाय स' देयारफर नैथि बिदाब A2 इक्वल टू जोंना मा जागोन नैबायदि फर्मुलायै S2 माइनास S1 स' S2 आ 4 S1 आ मा नैबे S1 बो जायो A1 बो जायो 3 स' मा जाखैयो 1 थिग बिदिनो दा जों मा दिहुननो कुइसनाव दिहुननांगौमोन जे दा एखे रोखोमनि थामथि आरो 10थि बिदाबफोरखौ जोंनो दिहुनहोदों स' दा जों थामथि बिदाब दिहुननांगौबा नै थामथि बिदाबखौ दिहुनहोदो लोगोफोर नैखौ दा थामथि बिदाब दिहुननांगौबा जोङो S3 बो मिन्थिनांगोन S2 बो मिन्थिनांगोन थिग बिदिनो जिथि बिदाब माने 10थि बिदाबखौ दिहुननांगौबा जोङो S10 खौबो दिहुनना लानांगोन S9 खौबो दिहुनना लानांगोन थिग बिदिनो AN खौ दिहुननांगौबा जों माखौ दिहुनना लानांगोन SN खौबो दिहुनना लानांगोन SN माइनास 1 खौबो दिहुनना लानांगोन बाट जोंना SN आ जोंना होखानाय दोङो लोगोफोरनिया बेखौ जों सिन्था गैया SN आ जोंना होखानाय दोङो बाट जोंना SN माइनास 1 खौ जों दिहुनना लानांगोन स' बिदिनो फार्स्टनिफ्राय खालामलांनोसै जोंना S3 दिहुननांगौ नालाय स' S2 आथ' जोंनिया मोनखाबाय निया S2 खौ दिहुनखानानै लाबाय स' S3 खौ दा दिहुनदोनसै स' देयारफर S3 इक्वल टू नै फर्मुलानि आरो ना नै 4n माइनास n स्क्वेरनि जायगायाव n नि जायगायाव जों जास्ट सिम्पल 3 फज' दा होमबा मा जागोन 4 सानजाब 3 माइनास 3 स्क्वेर इक्वल टू नै मा जागोन 12 माइनास नै जागोन 9 इक्वल टू दा 12 निफ्राय माइनास 9 थांबा जोंनिया मा जागोन लोगोफोर 3 जागोन स' दानिया नाय जोंनिया A3 खौबो जों दिहुननो हासिगोन लोगोफोर A3 इक्वल टू S3 माइनास S2 मोन S3 आ नैबे S2 आ नैबे मोनसेया स' मा जागोन होमबा दा लिरनोसै देयारफर थामथि बिदाब नै S3 माने थामथि बिदाबसिम दाजाबगासै बुजायदोंमोन दे लोगोफोर स' थामथि बिदाब नैखौ दिहुननो होआखै बाट खिन्थु जोङो थामथि बिदाब दिहुनाव जोङो S3 खौ जोङो नांगौ नालाय स' बेनिखाय दिहुनना लानाय जादों आरो ना थामथि बिदाब A3 इक्वल टू जोंना मा लिरगोन फर्मुलाया जोङो S3 माइनास S2 स' दा S3 नि माना 3 बेनिफ्राय S2 नि माना निया दा बावैसो जों लिरबाय निया 4 इक्वल टू मा मोनखो लोगोफोर माइनास 1 बाय एबार दा जों गोबाव खालामलासिनो दिहुनगोन S10 स' दा जोङो S10 खौ जुदि जोङो दिहुननो होयोब्ला नाय जोङो A10 खौबो दिहुननांगोन A9 खौबो दिहुनना लानांगोन स' दा S10 खौबो दिहुननांगोन S9 खौबो दिहुननांगोन दा सिम्पलि S10 आरो S9 दिहुननोथ' रोंखागौ जोंना SN होनाय दंखायो 10 दिहुननांगौबा नै N नि जायगायाव 10 खौ फज'दो आरो 9 दिहुननांगौबा N नि जायगायाव जों मा फज'गोन 9 फज'गोन स' दा सिम्पलि आरो ना स' S10 इक्वल टू मा जागोन जोंनिया फर्मुला बे माबा फज'बा जोंनिया नैबेबायदि मोना SN इक्वल टू नैथिं लिरना फिनदों ओरैनो 4n माइनास n स्क्वेर बेयाव फज'दो आरो ना नै n नि जायगायाव माबा 10 फज'दो स' इक्वल टू 40 माइनास 100 इक्वल टू बेसेबां माइनास 60 थिग बिदिनो S9 बो नांगौ जोंनो S9 इक्वल टू 4 सानजाब 9 माइनास 9 स्क्वेर इक्वल टू 4 सानजाब 9 36 माइनास 9 9 जा 81 इक्वल टू दा 81 निफ्राय बेसेबां थांनांगौ जोंना 36 स' दा 11 निफ्राय 6 थांबा 5 बेनिफ्राय नैयाव थांगोन 7 निफ्राय 3 थांबा 4 स' दा जोंनिया बेसेबां मोनखो नैबे मा जागोन माइनास जागोन लोगोफोर माइनास 45 स' देयारफर 10थि बिदाब A10
10 इक्वल टू मामोन जोंनिया फर्मुलाया मामोन S10 माइनास S9 so दा S10 नि माना माइनास 60 आरो S9 नि माना माइनास 45 इक्वल टू माइनास 60 माइनास माइनास ए प्लस 45 so दा 60 निफ्राय 45 थांबा जायो जोंनिया 10 निफ्राय 15 जागोन आरोना so दा एन्सारखौ मा मोनखो लोगोफोर जों मोनबाय माइनास 50 so दा माइनास 50 मोनबाय so दा एबार लास्टआव दिहुननांगौ जोङो SN so SN मोननो कारने जों मा लानांगोन SN माइनास 1 खालामनांगोन so दा SN आथ' जोंनिया होखानाय दोङो बेवहायनिया so SN आ बेवहाय होखानाय दोङो so दा जों दिहुननांगोन SN माइनास 1 so SN माइनास 1 दिहुननोबाबो गोरलै आरोना आं नैखिनियावनो खालामना होनोसै लोगोफोर बेथिंनो so therefore S जों मा दिहुनसै निउ खालामसै हा लोगोफोर आङो SN माइनास 1 इक्वल टू जोंनिया मामोन 4N मोन ना फार्स्टआव होमबा मा जागोन 4 सानजाब N माइनास 1 ओमफ्राय माइनास N स्क्वायर मोन ना लोगोफोर जोंनिया so मा जागोन होमबा N माइनास 1 होल स्क्वायर बेबायदि आरोना दानिखौ सान माबादो 4N माइनास निउ मा जागोन 4 दानिखौ सेफायदो N स्क्वायर जागोन माइनास 2N प्लस 1 स्क्वायर so मा फर्मुला सेफायखो आं बेखौ A माइनास B होल स्क्वायर माने A माइनास B होल स्क्वायर इक्वल टू मा जायो A स्क्वायर माइनास 2AB प्लस B स्क्वायर बे फर्मुला आङो A स्क्वायर माइनास B A माइनास B होल स्क्वायर इक्वल टू A स्क्वायर माइनास 2AB प्लस B स्क्वायर आङो नैखौ बे फर्मुला सेफायबाय आरोना इक्वल टू 4N माइनास 4 माइनास दानि ब्रेकेटखौ गैया खालामदो N स्क्वायर माइनास प्लस 2N जागोन नैबे माइनास प्लस माइनास 1 so दा बिदिनो दा माइनास N स्क्वायर खौ आं सिगाङाव लाबोबाय माइनास N स्क्वायर बिनिफ्राय 2N दों 4N दों दाजाबा मा जागोन प्लस 6N ओमफ्राय माइनास 4 माइनास 1 मा जागोन माइनास 5 so दा SN1 माइनास 1 खौबो जोङो मोनबाय आरोना जोगोबर so दा जों मा मोनखो SN माइनास 1 खौ मा मोनखो माइनास N स्क्वायर बिनिफ्राय प्लस 6 माइनास 5 so therefore जों मा दिहुननांगौमोन therefore AN इक्वल टू मा जोंनिया SN माइनास SN माइनास 1 फर्मुला दानिनो लिरखाना दे बांद्राय बुजायखाना नायनाय जादों बेनो या so SN नि मानानि दोंमोन 4N माइनास N स्क्वायर द बिनि जायगायाव मा लिरगोन आङो 4N माइनास N स्क्वायर so माइनास बिनिफ्राय SN माइनास 1 आ नै दा बावैसो दिहुनबाय जोङो नैया नैबेना SN माइनास 1 नैया नैखिना नै माना जाबाय जोंनिया SN माइनास 1 so दा बेनि जायगायाव जों बेखौ जों ब्रेकेट होबाय so ब्रेकेट होना फज'नाया फज'बा मोजां आरोना एसे मिस्टेक जोंनाव माबा जायो एसे खालामनो मोजां आरोना so गोदान बा ब्रेकेट जुदि नोंथांमोना एसे मेथ्सआ जुदि एसे हायोब्ला ब्रेकेट सेकेट होआबाबो जायो आरोना खालामलांनो हागोन डाइरेक्ट बे 4N स्क्वायर माइनास N स्क्वायर जाबाय सरि 4N माइनास N स्क्वायर दा ब्रेकेटखौ गैया खालामदो माइनास ए प्लस जागोन N स्क्वायर माइनास दे प्लस दे माइनास 6N जागोन माइनास दे प्लस 5 जागोन so दा प्लस माइनास N स्क्वायर प्लस N स्क्वायर जोंना मा जाखो केन्सेल थांबाय so बेनिफ्राय 4N माइनास 6N मा जागोन जोंना माइनास 2N जागोन बेनिफ्राय प्लस मा जागोन 5 so दा जोंनि एन्सारा जाबाय बेनो so दा AN नि माना जाबाय बे so दा नाय जों आं फारसेनिफ्राय जोंनो मा दिहुननो होदोंमोन गिबि बिदाब दिहुननो होदोंमन गिबि बिदाब जों मोनबाय निया मा 3 मोनबाय नैथि बिदाबखौ दिहुननो होदोंमोन नैथि बिदाबनि दाजाब गासैखौ मोनबाय जों 4 नैथि बिदाबखौ दिहुननो होदोंमोन बेखौबो मोनबाय जोङो 2 बेनिफ्राय थामथि बिदाबखौबो दिहुननो होदोंमोन बेखौबो जों मोनबाय निया थामथि बिदाबखौ नै बेवहाय मोनदों निया थामथि बिदाबा नैबे बेसा मोनदों जों बेखौ 1 थिग बिदिनो 10थि बिदाबा जोंना मा मोनदों माइनास 15 थिग बिदिनो आरो AN माने लास्ट बिदाब माने NT बिदाबनि माना जोंना मोनबाय मा माइनास 2N प्लस 5 so दा लोगोफोर गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनखौ खालामनो ट्राइ खालामलायनोसै so दा एबार खालामगोन लोगोफोर 12 नम्बरा जोंनिया होनाय दङ 6 जों रानजाग्रा गिबि 40 दाजाबथाय रग' अनजिमानि दाजाब गासैखौ दिहुन so गोरलै आरो नैबे 6 जों रानजाग्रा गिबि 40 so आं खालामदोंसै 5.3 नि मा नाम्बार लोगोफोर बे 12 नम्बर so नाय दाजाबथाय रग' अनजिमा मानेथ' आं बुजायखानाय जादों आगोलनो so नाय मोनसे नैबे थायोब्ला जोंनिया नैबे 0 नैबे 1 नैबे 2 नैबे 3 नैबे 4 नैबे 5 नैबे माइनास 1 नैबे माइनास 2 माइनास 3 माइनास 4 so आं बेफोरनि सोमोन्दैयै फार्स्ट चेप्टारनि फार्स्ट पार्टआव एसे मोजाङै डिटेल्सजों डिसकासन खालामदों so नोंथाङा जुदि नायाखैब्ला बे रियेल नाम्बार माने नंगुबै अनजिमानि फार्स्ट पार्टखौ नायनानै लाबानो जायो बेवहाय जोङो एसे मोजाङै डिसकासन खालामखादों so दा नैखिना गासैखौबो जोङो मा होनगोन लोगोफोर बेयो इन्टिजार नाम्बार आरोना
स' दा बेवहाय जोंनिया 2 निफ्राय बिथिंखौ जों मा होनना बुंगोन दाजाबथाय रग अनजिमा सरि बेयाव मा होननाय दोङो दाजाबथाय रग अनजिमा होनगोन बिथिंखौ मा होनगोन नेगेटिभ रग अनजिमा होननाय जागोन आरोना स' बेखौनो गासैबो लोगो नांना जोंनिया रग अनजिमा लोगोफोर स' दाजाबथाय रग अनजिमा माने बिथिं जागोन नेगेटिभ रग अनजिमा माने बिथिं जागोन आरो जिर'आथ' जिर'खा आरोना नेगेटिभआवबो गोलैया बे दाजाबथायावबो गोलैया स' दा दाजाबथाय रग अनजिमा 1 निफ्राय बिथिं लागोन आरोना स' दा जोङो दाजाबथाय रग अनजिमा गिबि 40 बिदाबनि दाजाबथाय रग अनजिमानि दाजाब गासैफोरखौ दिहुननो होदों दा गिबि 6 दो रानजाग्रा माने जोंनिया फार्स्ट गिबि बिदाबा मा जागोन होनबा गिबि बिदाबा जोंनिया मा जागोन खेबसे बुजायनोसै नैबा आं गिबि बिदाबा जागोन जोंनिया 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 बिदि थांबाय थागोन ना दा 6 जों रानजाग्रा नैखिनाथ' 6 जों रानजाखायालै लोगोफोर स' फार्स्टनि गिबि बिदाबा जोंनिया मा जागोन 6 ओमफ्राय सेकेन्ड गिबि बिदाबा मा जागोन लोगोफोर 12 ओमफ्राय थार्डआ मा जागोन जोंनिया 18 स' बेबायदि आरोना स' बेबायदि जोङो लिरना लागोन बेवहाय स' बेवहाय हियार AP इक्वल टू मा जागोन 6 12 18 24 बिनिफ्राय आरो जागोन नैबेयाव 6 5 जा 30 डट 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 बेबायदि स' बेबायदि मानो जाखो लोगोफोर मानोना जोंनो होनाय दोङो 6 जों रानजाग्रा आरो बेबायदि नैबे A1 नैबे A2 A3 A4 A5 आप टु बेसांसिम A40 बिदाबसिम जोंखौ दाजाबनो होदो आरोना बिदाबफोरनि दाजाब गासैखौ दिहुननो होदों माने S40 दिहुननो होदों दा जों बेवहाय AP सरि ए नङा AP इक्वल टू जों बेखौ लिरबाय स' बेखौ नोंथांमोना बेबायदि बानायना लानांगोन आरोना 6 जों रानजानाय होनना बुङोब्ला स' देयारफर A1 गिबि बिदाबा मा जागोन 6 A1 माने गिबि बिदाबा लोगोफोर बिनिफ्राय फारागथि D इक्वल टू मा जागोन 12 माइनास 6 इक्वल टू बेसां 6 स' फारागथि दिहुननोथ' नोंथांमोना रोंखागौ लोगोफोर स' नैबे A2 निफ्राय A1 दिहुनना होबानो A2 निफ्राय A2 माइनास A1 खालामबानो जों फारागथि मोनगोन स' दा जोङो दिहुननांगौ स' देयारफर n इक्वल टू मा जागोन आरो n इक्वल टू जोंना जागोन 40 लोगोफोर मानोना 40 थि बिदाबसिम जोङो दाजाबनो होदों आरोना स' देयारफर जोंनिया मा दिहुननांगोन दा जों दिहुननांगोन S40 स' सिम्पल आरोना फर्मुला पुट खालामदो 40/2 नै A1 प्लास n a मा जागोन जोंनिया 40 जागोन 40 माइनास 1 d खेबसे आं पुट खालामफिनो आरोना दा नै 40खौ 2 जों रानबा जोंनिया 20 बे 20 जाबाय बिनिफ्राय 2A1 नि माना बेसां 6 2 सानजाब A1 40 निफ्राय 1 थांबा बेसां जायो 39 ओमफ्राय D नि माना बेसां लोगोफोर D नि माना 6 स' नैबे जा 20 नैबे जा 2 जों 6 जों सानजाबा 12 नै 6 जों 39 खौ सानजाबदो दानियाबा स' 9 साइज 54 जागोन नैबे 4 5 थांबा बिथिं 18 8 3 6 18 जों बेजों मा जागोन 23 इक्वल टू 20 सानजाब बिसोर मोननै दाजाबदो नैबे 6 जागोन नैबे जागोन 246 दा नै 20 दों 246 सानजाबदों 246 2 0आथ' 0 थाखागोन बिथिं दा नै सानजाबानो जाबाय नै 12 8 9 2 2 4 दा मा जागोन 4 9 2 0 स' जोंनिया जाबाय बेनो एन्सार स' गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनखौ खालामलायनोसै लोगोफोर ना लोगोफोर एबार 13 नाम्बार थ' 13 नाम्बाराबो एखे आरोना लोगोफोर 8 नि सानजाब गासै गिबि 15 बिदाबफोरनि दाजाब गासैखौ दिहुन स' दा 8 नि सानजाब गासै मानेबो जोंनिया बेनो जागोन आरोना स' 12 नाम्बारखौ जों जेरैबायदि खालामदों बेखौबो जोङो बेबायदिनो खालामबानो जाबाय स' खालामना खानसै आङो सानजाब गासै माने रानजाग्रा बेबायदि एखेयानो आरोना स' दा आं 8 जों रानजाग्रा होनदों स' जोङो 5.3 नि माने 5.3 नि जोंनिया मा नाम्बार लोगोफोर 5.3 नि 13 नाम्बार स' फायनो हानाय ना बेबायदि कुइसनबो जोंनिया मालाबा फैयो स' हियार AP इक्वल टू 8 जों रानजाग्रा मा होनदों गिबि 15 बिदाबफोरनि दाजाब गासै स' 8 जों रानजाग्रा माने मा जागोन जोंनिया 8 जों सानजाग्रा फार्स्टआव 8आ जाखागोन नेक्स्टआव मा जागोन 16 नेक्स्टआव मा जागोन 24 नेक्स्टआव मा जागोन 32 बेबायदि आरोना 8 जों रानजानाय बिनिफ्राय A1 इक्वल टू मा जागोन 8 बिनिफ्राय D फारागथि इक्वल टू मा जागोन 16 माइनास 8 इक्वल टू बेसां आं एसे सुंदुब महरै खालामना होनाय जाबाय आरोना जेसेबां हायो स' 16 माना 8 इक्वल टू बेसां जागोन नैबे जागोन जोंनिया 16 निफ्राय 8 थांबा बेसां 8 स' बे जागोन जोंनिया 8 मोनबाय स' दा बिनि उनाव स' दा n इक्वल टू जागोन n इक्वल टू जोंनिया जागोन 15 मानोना 15 बिदाब लानो होदों स' देयारफर S15 इक्वल टू सिम्पल आरोना 15/2 2a प्लास n माइनास 1 d स' इक्वल टू 15/2 2 सानजाब a नि माना जोंनिया 8 स' बिनि उनाव n माइनास 1 n नि माना जोंनिया बेसां n नि माना जोंनिया 15 माइनास 1 d नि माना जोंनिया बेसां d नि माना 8 15/2
नैबे जाबाय 16 प्लास 14 15 निफ्राय 1 थांबा नैबे 14 सानजाब 8 नैबे जाबाय 15 by 2 16 16 थाबाय दा 14 नि दों 8 सानजाब बेसां 8 4 20 32 11 15 by 2 सानजाब मा जागोन नैबे 8 1 2 दा नै 2 जों 1 28 खौ रानदो बेसां मोनगोन लोगोफोर 64 15 into बेसां 15 into 64 दा 15 जों आरो जों माजों बेखौ 64 खौ सिम्पली दा सानजाबना होदो आरोना स' सानजाबा बेसां मोनगोन नायनोसै 64 15 5 जों 4 20 30 32 146 144 166 स' दा मा मोनखो 0 नि 6 इमफ्राय मा मोनखो 9 स' दा जों एन्सारखौ मा मोनखो लोगोफोर 960 स' दा जोंनिया बेखिनियानो जाबाय जोंनि एन्सारा स' दा जोंना बेखिनिखौनो खालामनाय जाबाय स' दा जों बे भिडिअनि गेजेरजों जों बेखिनिखौनो सोलोंनाय जाबाय स' थाबैनो जों गोदान भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामनानै बिदाय लानाय जाबाय स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटन थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पली जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानब्ला जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय